नोंथांनि बे चिरां जिल्लायावनो मैया सासे बि50 सोद्रोमा एक्स-बिएलटिआ इउपिपिएलनि सोद्रोमाखौ गुलि गावनो नागिरदों होननानै बाथ्राखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्तिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्तिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्तिखौ लुबैयो जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ। आरो बेवहाय जोङो सानो बेवहाय माखासे पलिटिकेल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिबो आखाइ थागोन नामा होननानै। मानोना मैयानि जा घटना बे घटनाया एसे गोबाव जाबायमोन, दुर्गा फुजानि सिगांनिनो घटना होननानै जों खोनादों। आरो बिथाङा साधारन मोनसे हानि सिमानि बाथ्राखौ लानानै एटेम्प टु मार्डारसिम सासे इउपिपिएलनि सापर्टारखौ बिथांमोना थांदों बे बेक्तिया। आरो बिथाङा एक्स-बिएलटिमोन आरो बिथाङा बिपिएफ दोलोनि चिरां जिल्ला बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। गतिके जों बेखौनो होननो नागिरदों, राजखान्थियाव दङ होननानै बा सोरबाया मोनसे समाव माबा मोनसे मोनथायनि बाथ्रा लानानै हारिनि थाखाय नांदोंमोन होननानै इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। बेखौ आसाम पुलिसा बा जोंनि पुलिस प्रसासना एक्सन लानायखौ खोब गोजोननाय मोन्दों। आरो बिथांजों लोगोसे सोरबा दंबावोब्ला बिनि सायावबो एक्सन लानांगौ होननानै आसाम पुलिसखौ आं सरकारनि जानानै बा बिटिआर सरकारनि जानानै आं डिमान्डसो खालामबावदों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি, ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।